UPPL नि MLA जलेन दैमारी बिथां सारनि गोख्रों बिबुंथि स्पेशली बर' रायजो राजाफोरनि थाखाय तो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ सो नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय तो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिदों मानोना बेफोरबायदि खालामनाया आंखौ फैबाय थानाय इयुन समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन एसेब्लाबो आरो भिडिअखौ जेसेनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै जाहाथे बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो नुनो हायो आरो भिडिअखौ फुल नायजोब आरो बेनि उनाव कमेन्ट दिनैनि जि रिजाल्ट बाइ इलेक्शननि बेवहाय एनडिए नि बिजाथि एबा UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहानो हाबाय बे देरहानायनि थाखाय आरो देरहाहोनायनि थाखाय आं गिबियावनो सिडलीनि गासैबो हारि माहारि रायजो राजाफोरखौ साबायखर बावो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो साबायखर बावो BTR नि मानगोनां CM प्रमोद बर' बिथांनि साबायखर बावदों आरो जोंनि UPPL BJP AGP नि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बे देरहानाया गोजोननि देरहानाय बे देरहानाया BTR नि रायजो राजाफोरनि जाफुंसारनाय आरो बेनि गेजेरजों दिनै गोजोन गोरोबथानि उनाव जोंहा मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जि जोबलांबाय बिसायख'थि बेवहाय दिनै मोनसे मेसेज जे जोङो गोजोननि गेजेरजों जे ओनसोलाव जौगानाय फैगोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै गनायनानै दिनै UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनै देरहाहोदों जेननाय बिथांमोननिसिमबो जोंनि साबायखर आरो गाहाम हामलायनाया थागोन बिथांमोनाबो राजखान्थियाव दिनै खायसेया गोदान खायसेया गोजाम बयबो बाहागो लादों डेम'क्रेसियाव बयबो गावनि राइट्सनि थाखाय खामानि मावनो हायो दा आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय नाजागोन हयथ' नाजानाय थाबावगोन बिथांमोननियाबो उननि समफोर 2025 नि जि बिसायख'थि BTC बिसायख'थियाव BTR आव प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा मेजरिटि सिट लानानै सरकार थागोन।